हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं दिनै नोंसोरनि गेजेराव गोनां रावखान्थिनो मोनसे आसाम टेटजों रिलेटेड थानाय बाथ्रा फान्दायनि भिडिअ लानानै फैदों। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनि। बाथ्रा फान्दाय सानस्रि फोरमायनो थाखाय गासिबो रावहा गावबा गाव आदब थायो। बाथ्रा बुंनाय एबा लिरनाय समाव मोनफा थांखि गोनां जथाय सोदोब बाहायनाय जायो। बेफोर जथाय सोदोबफोरजों गावनि असे ओंथिखौ फोरमायालासिनो फान्दायनानै एबा सोलायनानै गुबुन ओंथिसो फोरमायनाय जायो। सोलायनानै एबा फान्दायनानै फोरमायनाय बाथ्राखायनो बेफोर बाथ्रा खोन्दोबफोरखौ बाथ्रा फान्दाय बुंनाय जायो। बाथ्रा फान्दायाव थानाय सोदोबफोरा गावबा गावनि ओंथिखौ खोमानानै जयै गोदान ओंथि फोरमायो। बाथ्रा फान्दायनि गेजेरजों मोनसे हारिनि रायनाय, बुंनाय, साननाय हनाय, मावनाय दांनाय आरो आसार आखुनि गोबां खौरां बेरखाङो। बेनि अनगायैबो बाथ्रा फान्दाया रावखौ गोदै, थोंगोर गोनां आरो ओंथि बहरा खालामो। बाथ्रा फान्दाया मोनसे रावनि गहेना बायदि। बर' रावआव गोबां बाथ्रा फान्दाय दं। बेफोरखौ गाहायाव सावरायनाय जासिगोन। नायदो दानिया क नाम्बाराव मुंमाजों थाइजाखौ महर गोनां खालामनानै थाइजाखौ सोदोबनि सिगाङाव मुंमा सोदोब फज'नानै थाइजाखौ महर गोनां खालामग्रा गोबां बाथ्रा फान्दाय दं। जेरै खाफाल गेव बा भाग्य जा, साख्रि मोननानै अनारुनि खाफाला गेवबाय। बे बाथ्रा फान्दायाव गेव बे थाइजा सोदोबाव बोलो होनाय जादों। बेबायदिनो खुगा गेव, गान्थि गेव आरि बाथ्रा फान्दायफोरा मुंमा आरो थाइजा सोदोबजों दाजादों। बेफोरनि माखासे बिदिन्थि गाहायाव होनाय जाबाय। मुंमाजों थाइजा दाजानाय माखासे बिदिन्थिफोर गाहायावनो होनाय जाबाय। अरसु माने रागा फोजों, आथिं हम माने खुलुम, आगान सुर लामा ला, आखाइ सोमाव खामानि माव, खोमा हो बाथ्रा खोनासं, खर' हम दुखु खालाम, खुगा सि राजि जा, गोसो जा लुबै। बेखिनियानो आरो गोबां माखासे दंबावोमोन, बेखिनिखौल' बेवहाय दैखांनाय जाबाय। ख नाम्बार मुंमाजों थाइलालिखौ महर गोनां खालामनानै। सरासनस्रा थाइलालि सोदोबा मुंमा सोदोबनि सिगाङाव जनानै मुंमाखौ महर गोनां खालामो। नाथाय बर' रावआव थाइलालि सोदोबनि सिगाङाव मुंमा सोदोब जनानै थाइलालिखौ महर गोनां खालामनाय जायो। गाहायाव बेबायदि मुंमाजों थाइलालिखौ महर गोनां खालामनाय माखासे बाथ्रा फान्दाय होनाय जाबाय। जेरै आथिं गोलाव जेरावबो थाबायग्रा, आखाइ आसिरा सिखाव आखु, आखाइ रेजें एसेयावनो बुग्रा, आथिं गोलाव जेरावबो थाबायग्रा, आखाइ गोलाव गोहो गोनां, उदै थाइब्रै गोबां जाग्रा गोनां, उदै गेदेर जासुला, खाफाल मोन्दा भाग्य गैजायै, खोमोन गैयै मावजि, सिखाव, थाफ्लि गुवार, अलसिया आरो बायदि बायदि। मुंमाजों मुंमाखौ महर गोनां खालामनानै जेरै आखाइजों आखाइ गोरोबनानै, बिखाजों बिखा अनलायनानै, दाबखा उदै जासुला, बिखायाव दावदाब गोसोआव दुखु, गोसोनि सु गाज्रि साननाय, दै सिंनि सु मिथिस'हायै सुथुर, मोख्रा आसि दलद थानो रोङि। घ नाम्बार थाइलालिजों मुंमाखौ महर गोनां खालामनानै जेरै गोसो गोथां गोथौ साननो रोङि, गोथां मानसि जौ फेयै, गोथां हाबा सा साज्रां मावनाय, गोमोन लोगो गारज्लायनो हायि, गेदेर मानसि मानिजाथाव। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेल आसाम टेटनि सिलेबास बायदियै माखासे लिरगिरिफोरनि भिडिअसफोरखौ आङो आपल'ड खालामखाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअसआव थांनानै नायनो हागोन आरो नायाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंक होनाय जागोन। नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ